लोगोफोर आं दा साखाखौ खुलिनायदो आरोना बे साखाखौ दा बेयाव इथा होबाय लागायनानैसो सिगोन इयो Bisa naik di pasar namun hari bulan pasar namun kalau di pasar namun dah जाबाय मारि खांजोब्बायबो दा बेटारिखौ नायनांगौ आरो बेटारिफोरा मा लेथ्रा होननानै साफा खालामजोबनांगौ दा इखौ गोलोमजोब्बाय मेंबायबो ओइ लोगोफोर दा बेटारिखौ साफा खालामसै आरो नै ब्रासदो मा लेथ्रा जोबना दङ ओमफ्राय दै सै नायनांगौ दङ दा दै सै गथाय नायजोबनांसिगोन दै सोथारियाबो बिराद गोबाव जाबायमोन दिरुंखौ आरो सिदा ओरै गोलैबाय रखम खाना लाबाय आङो साफा खालामजोबनोसै आरो बिराद खस्थ'लै बेटारि गारि सालायनायाबो खस्थ' नङा भारा साराथ' मोनखायानो मेंजोब्बाय बिराद खफाखौ खुलिनानै दा नायनोसै दैखौ रानजोब्बाय नामा रानजोब्बाय रखम मोनदो बिराद गोबाव जाबाय माने माबानि आङो खेवनोसै नै प्लास्टिक खेवनोसै आरो दैयाथ' दोङानो बायदि मोनदों
एसे दोङो आरो खिन्थु बहुद रानबाय सोनांसिगोन मोनसेखौ खुलिखांबाय आरो दा गथायखौबो खुलिजोबना लानोसै दैयालाय बाय रानबाय सोनांसिगोन सोखाना लानोसै आरो खुलिनाय आरो बाय रानखाबाय माथो एसे माने जामेलायावनो दोङोलै खुलिजोबना लाखाबा माने दसेनो जायोलै खुलिजोबना लाखाबा खुलिजोबना लाखा आरो सोनाया थांफियाबो masih gerah banget belum lagi kos lagi pulih jumlah labirnya sudah sendiri nih kita ya udah sih ide susun aja nalar deh ya disunalan sih beda kesun sih nah ente ya nih ke sejumlah skenario loh kulit kenalannya dan sih geli besi sudah bara besi ya nah danger tarar temen suka nilo setenang ya tapi lo senang mau gue Ngai, logoफोर उननिया थुलाया मा थुला जाना दं नै कन्ट्रलारा मानि दा इखो बुस्रिजोबनांसिगोन धेमालि माराम कामब्लेमा सोंलायना दोङो नायथाराखैमोन ना मार गोबाव जाबायमोन